आखाइ खबना हो गिबि-गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलखौ नायनानै मोजां मोनग्रा गासै रायजो-राजाफोरखौ जों बेजोंनो मोनसे मोजां खौरां फोरमायनो सानदों। जोङो जनाय दख'रा बारग' XNDF-B आफाद जानानै जोङो दिनै जोंनि जनाय हालामनि 1 नम्बर लादांगुरिनि मनज बसुमतारिया दिनै जिहेतुके आसाम कामान्ड'आव बिथाङा इन्टारभिउ होदोंमोन। बिथाङा दिनै जोंनि जनाय हालामाव बर' हिसाबै दिनै सासेल' बिथाङा उथ्रिसारनो हादों। बे खौरांखौ मोननानै जोङो दिनैनि बे मोनाबिलि समाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांखौ जोङो जोंनि जनाय दख'रा XNDF-B निफ्राय जोङो बिथांखौ मोनाबिलि समाव जोङो मान बावफैनो हादों। बे मान बावफैनायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। फैबाय थानाय उन जोलै लाइमोनफोरखौ जोङो बिदिनो बिथाङा जिहेतुके दिनै बे गावनि जिथु नाजानायाव कामान्ड'खौ मोननो हाबाय। बिथांखौ जों खावलायगोन जे जोंनि जनाय हालामनि उन जेनेरेसन गथ'फोरखौ बिथाङा जिहेतुके दिनै नाजानानै मोननायखौ गाव अनुभब खालामनानै जे उन जेनेरेसनफोरखौबो बिथाङा बिदिनो गावनि जिथु नाजानायाव मोननायखौ बेफोर बाथ्राखौ लानानै उन जेनेरेसनफोरखौबो माने फोरोंलांगोन आरो खोन्थालांगोन। जों बेखौनो बिथांनिफ्राय आसा फारियो। जोङो दिनै मिथिनाय बायदिब्ला जोङो बिथां जनाय हालाम हिसाबै बिथां बे मनज बसुमतारिखौल' जोङो मोनदों होननानै जों खौराङाव मिथिनो मोनदों। आरो बिथाङा आरो मोनसे बिनि सिगाङावनो इन्टारभिउ होबावदोंमोन ABUB-नि। बिथाङा बेवहायबो अलरेडि माने मोनखानानै दंमोन आरो बे मोनसेयावबो बिथाङा ब्लेक कामान्ड'खौ मोननो हादों। दा बिथाङा बे गाव जिहेतुके मोननै रिक्रुइटमेन्टआव बेयाव पास जादोंमोन। बेनिखायनो बिथाङा दा कामान्ड'खौनो मावगोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव खौरां होदों। जोङो बेखौनो लाइमोनफोरखौ बुंगोन जाहाथे नाजानाया बयनावबो थानांगौ। नाजायोब्ला माब्लाबाबो फेलें जाया। बिनि थाखायनो बयबो जनाय हालामनि बा जोंनि गासै बर' माहारियारि आफादफोरा बेखौनो फोरमायगोन आरो जों बेखौनो मेसेज होगोन जे बिदि नाजाथाबोब्ला मोनैनि जेबो बाथ्रा गैया। जाहाथे नाजाथारनांगौ आरो नाजाबाय थानांगोन आरो नाजायोब्ला मोनैनि जेबो बाथ्रा गैया होननानै जों माने मोनथियो आरो। बोसोरनिफ्राय नाजाबाय दङ। बोसोराव बोसोर सासे मोनगासिनो दङ। बेबायदि मोननांगौ होननानै जनाय हालामनि गुबुन गामि गासै जों बुंनो थाङोबा 33टा गामि दं जनाय हालामाव। सेनाव लादांगुरि गामियाव मोननो थांगासिनो दङ। बेबायदियै जनाय हालामनि 33टा गामियाव मोननो नांगौ। बे बेलायाव नोंथांमोना मा बुङो? बियो जोङो दिनै खौरां मोननाय बायदिब्ला दिनै 1 नं लादांगुरियाव गोबां मोजां गथ'फोर दङ। दिनै बिथांमोना नाजाथाब दिनै गामिनिफ्राय 3 साब्रैसो बिदिनो मोननो हादों आरो जिहेतुके मनज बसुमतारिनि फंबायाबो बे कामान्ड'आवनो सिगां बोसोरनैनि सिगांनो मोनखांखाबाय सासेल'। आरो दिनै जोङो जनाय हालाम हिसाबै जों बेखौनो मेसेज होनो लुगैदों जे बिदिनो मोनफ्रोमबो गामियावबो बेफोरबायदिखौ नाजाबाय थानांगोन आरो नाजाथाबबाय थानांगोन। नाजायोब्ला जेबो फेलें जाया आरो मोननो हाहैगोन होननानै जोङो आसा फारियो।